हाग्रामा महिलारि बिथां सारनि 2025 इं मायथाइनि फैगौ बीटीसी बिसायख'थियाव सरकार दानो साननाया फेलें जामारसिगोन नामा? बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना आपडेट मोननो हागोन। स' खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि इउट्युब चेनेलनि गोदान भिडिअआव फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनानै लाग्रोफिनबावबाय। आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आरो आंबो बे समाव मोजाङैनो दङ। स' नोंथांमोननि थाखाय गुबुन मोनसे गोदान आपडेट लानानै फैलायबाय। अन्नानै आपडेटखौ जोबजासिम नायलांदो। स' बे आपडेटबो जानो हागौ, स' इनफरमेशनबो जानो हागौ। थ' बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिमल' नाय, बेनि उनाव लाइक, शेयार, कमेन्ट आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनानै गालांब्लानो जाबाय। जाय सानाव खाम्फा बरगयारि बिथां सारा इउपिपिएल दोलोआव जगदान जादोंमोन, बे साननिफ्रायनो इउपिपिएल दोलोआव गोबां बिपिएफनि लोब लोब सापर्टार्सफोर आरो गोबां दैदेनगिरिफ्रानो जइन जागासिनो दं, थामहिनबा हाबफैगासिनो दङ। स' बेनि फुटेजफोरखौ आं होगासिनो दङ। खाम्फा बरगयारिया जगदान जाखांनाय लोगो लोगोनो मथंगुरि बियाबनि बारग' एमसिएलए माखन स्वर्गियारि बिथाङाबो इउपिपिएल दोलोआव आखाइ हमफैयो। बेनि उनाव हितेश बसुमतारियाबो बिपिएफ नागारनानै इउपिपिएल दोलोआव आखाइ हमफैयो। बेनि साननैसो उनावनो आरो मिरु बिपिएफनि आइजो गांखंनि लोगो आफादगिरि तुलसा देबियाबो इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैयो। तुलसा देबिया जगदान जाखांनाय लोगो लोगोनो 14 नं सियारदुवार ब्लक आस्राबारि प्राइमारि खाथ्रिबारि गामिनि माखासे रायजोफोराबो लोब लोब फैनानै जइन जाफैयो। खाथ्रिबारि गामिनि माखासे रायजोफोरा जइन जाखांनायनि उनावनो नेरसोन बर'नि आगदा आखाइनि गोख्रों मावथि गोमसार बर'आबो इउपिपिएल दोलोआव आखाइ हमफैयो। खाम्फा बरगयारिया गाव बिपिएफ दोलोनिफ्राय इउपिपिएल दोलोआव हाबखांनायनि उनाव बिपिएफ दोलोनि माखासे गोबां मददगिरिफोरखौनो बिपिएफ नागारहोनानै इउपिपिएल दोलोआव जगदान जाहोनायखौ नुनो मोन्दों। थामहिनबा खाम्फा बरगयारिजों लोगोसे गोबां बिपिएफनि मददगिरिफोरा जइन जाफैबाय थानायखौ नुनो मोन्दों इउपिपिएल दोलोआव। थामहिनबा खाम्फा बरगयारिया गावबो बरायनानै लादों इउपिपिएल दोलोआव। बेनि उनावनो बारग' बिएलटि आरो बिपिएफ दोलोनि गोख्रों सा 67 सोद्रोमाफोरा इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैयो। बेल' नङा, बेजों लोगोसेनो एक्स बिएलटिनि कामान्डार अजय ब्रह्मआबो इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैयो। बेफोर रादाबखौ नोंथांमोना साननो हागौ आंनि फोस्रावनाय होननानै, नाथाय बेफोर रादाबफोरा अलरेडि बड'लेण्ड बुब्लि निउज पर्टेलाव फोसावजाखांखानाय आरो बेखौ बेखिनि जि जगदान जानाय हाबाफारिफोर, बे फुटेजफोरखौ आं लादों बड'लेण्ड बुब्लि इउटिउब चेनेलनिफ्राय। आरो बेफोर नुथायफोरानो जाहैबाय खाम्फा बरगयारिया जेब्ला इउपिपिएल दोलोआव जइन जादोंमोन, बेनि उननि समनिफ्राय बिपिएफ दोलोनिफ्राय इउपिपिएल दोलोआव जइन जाफैनायफोरनि मोननैसो नुथायफोरखौ बे भिडिअनि गेजेरजों दिन्थिनाय जाबाय। थ' आइ हप नोंथांमोना बुजि मोनबाय आरो मिथिबाय, आरो नोंथांमोननि बायदिब्लाथाय फैगौ बीटीसी बिसायख'थियाव बिपिएफ दोलोआ हारसिङैनो गाव गोजौ मासि मोननानै सरकार दानो हागोन कि हाया, बेखौ कमेन्टआव फोरमायहर।